लोगोफोर खुलुमबाय आंनि डलि ब्रह्म इउटुब चेनेलाव नोंथांमोनखौ फिन आरोबाव बरायहरलायबाय लोगोफोर आसा खालामो नोंथांमोनहा बयबो मोजाङैनो दं आंबो मोजाङैनो दं आरोना लोगोफोर ओमफ्राय नै एसे देलायदों आरोना दायो अबावहाय थांनो थाखाय देलायदों बेखौ नोंथांमोनहा नुबाय थागोन दे लोगोफोर मा होनो आङो माने सासे लोगोआनो होननांसिगोन माने हिन्जावा आंनि लोगो हौवाया बोरायनि लोगो आरोना हौवाया बोरायनि लोगो दा बिसिनिनो जोङो हाबा जाहैनो ओंखारदों आरोना लोगोफोर जोङो आब' थांगोन आं थांगोन ओमफ्राय सिजौ दङ आरोना थ' नोंथांमोनहा नायलांबाय थादो लोगोफोर आङो जेसेबां हायो एसेबां नोंथांमोनजोंबो शेयार खालामनो नाजानोसै लोगोफोर थ' नोंथांमोनहाबो बिदिब्ला फैदोलाय लोगोफोर दिनैनि आंनि मोनसे गोदान भिडिअ'आव स'नै एसे देलायबाय आरोना थ' नायलांबाय थादो नोंथांमोनहाबो माबायदि जायो बिसिनि हाबाया सांग्रिलानि हाबा जाफैदों हौवा गोदान फारसेथिं बिथाङा गिफ्ट लादों थांगासिनो दङ बेसेबां देखायनो हायो नायनोसै लोगोफोर लामाया ओरैथ'दो जा मोजां साजायदों नै मोजां साजायदों नै नाजानोसै बेसेबां देखायनो हायो मोजां साजायदों मोनायावबा साबसिन नुगोन औ मोनायावबा साबसिन जागोन आरो लाइटजों औ दायो लासै लासै देखायगोन मोनायावसो दङ दायो खिन्थु कपिराइट्स फैगोन दे मा होनो भइस अभारसो होनांगोन नोंथांमोनहा लासै लासै देखायलांबाय थागोन फैगौमोन दा बेयाव लिंहरैनि रायदो होजोबनांगोन नङाबाथाय फुरा कपिराइट्स फैजोबखागोन उफाय गैया ओइथिं जोंहानि बाजै दङ मोनासिम देखायनो नाजागोन दे र' दाथ' बांद्राय मानसि गैया खिन्थु दायो जागोन नांला हरसेमान थाबाय था थांला आबौआ आं मेथाइ खनगोन आबौआ गानगोन आंखौ खेबलाय मोनसे र' दे सोनाखौ मोनसे मोजां खेब आंनि मोखां नुनाय नङाबाथाय बागोन आं ओंखाम जानाय जायगा वाव बरिया मोजां जाखादों नै नै बिथिं ओंखाम जानाय उखैखाथ'खै ओरैजाय ओमफ्राय बैथिं मोनसे दं आलदा आलदा जोब नायनानै हमनो हादों आरो ओंखाम जाग्राया ओरै मोनसे ओरै गिदिंनानै फुरा फोथारावसो बानायदों ओमफ्राय नैबेथिं बिदि ओइथिंबो बैथिंहाय आरोबाव आलदा बैथिंनिया आलदाबाव ना ओमफ्राय ओरैजाय ओरैबायदि गिदिर ओरैबायदि मोजां गिदिर साजायथारदों लाइटआनो दाबो माबा जायाखै मोजाङैहाय ओंखाम जानोसै थिगजाय ओंखाम जानो हाबफैबाय नै ओंखाम जानोसै सांग्रिला मोननि हाबानि ओंख्रि इथिं जोङो सिजौ जिरायदो बस जायो टेस्टि टेस्टि होगोरखांखानानैसो होगोरखांजोब्बासो जानोसै जागासिनो
Gwtao Bolia. Cái video thằng đâu này? Tasty. Well, đi mấy cái quay. Thank you. Boroni konjodong ang daras fungsini dong si konjod. Godanनि bifa. Nei nai fैबाय मोनामबाय नों सोरबा सोरबा बुङोना मोनामबाय होननानै मेन्देला आदा फंबाया बिदि होनो ओइ आंखौ मोनामबाय खारदो होननानै फैला फंबायखौबो बिदि होनो नैलै आंखौ मोनामबाय साइड लानानै खारो बिसोरो आं बहुद बार नुदों आरोखि नंगौना रायजोमा आखाइखौ जय युट्टम बर'नि जय सांग्रिला बसुमतारिनि आंनि बिहामजो हनाय बिबार मालामोनबो सौफैबाय ओमफ्राय बिबारनि बिमाजों आब' फुजिजों जि फट' लानाय हनै बिबार मालाया ओइ गेलेगासिनो दङ इनि जिनो इमान गेलेनायानो ओइ फुकन बर' गान खननो नागिरदों गाबनाय माथो दे गासैबो दे ओरै थालाय दा गसंनांसिगोन सानैबो दायो आदा आखाइ हमलायनांसिगोन सानैबो दायो आब' प्लिज बयबो आखाइ हमदोंबा बयबो भइस अभार होनानै मेंग्लिजोब्बायनो बानायदोंमोन ओमफ्राय हौवा गोदान हिनजाव गोदानजों रायलायनायाव बानायबावो मोनानिखौ देखायफिनसै आयु जा भिर जाबाय मोनानियानो बिदि आरोना मोजांनो ओंखारफिनबाय जोङो लोगोफोर दायो न'आवहाय थांनोसै आरोना ओमफ्रायो दासो गुसुआ जि बारा जाथारदों ओंखारफिनबाय नै जोङो दायो लोगोफोर ओमफ्राय हौवा गोदान हिनजाव गोदानजोंथ' एफा माबायाव ब्लगखौनो लानो रोङाखिसै आङो माने बिसोर बेस्थ'ना बिसोरबो बेस्राफोर दा उसुबिदा जायो आंहाबो बोरैबा मोनो लानो इनि ओंखारबोफिनबाय आरोना रायलायनाय मानायावहाय माबानाय जायाखिसै आङो एसे बोरैबा मोननानै दा गारि गाखोगोनसै आरोना स' लोगोफोर न'आवहाय फैफिनबाय आरोना मानो होनबा हाबायावबो बेसेबां गोबाव थाबाय थानोना जा एसे हायो थाबाय आरो माने हिन्जावाबो सिगांनि एसे आंनि लोगो मोननाय बायदि लोगो बायदिखा ओमफ्राय बिनिफ्राय माने हौवा गोदानाबो स' लोगोफोर आङो बिदिब्ला भिडिअखौबो बांद्राय गोलाव खालामनो सानला आरोना बेवहायनो दोनथ'नोसै माने एसे हाबायाबो गिदिरथारमोन मालाय मोजांनो लोगोफोर ओमफ्रायो बिदिबा नोंथांमोनहा आंनि भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला भिडिअखौबो लाइक खालामहरदो लोगोफोर आरो कमेन्ट खालामहरनो दाबावहर आरो जुदि नोंथांमोनहा आंनि चेनेलाव गोदानै फैदोंब्ला चेनेलखौबो साबस्क्राइब खालामना होलांदो लोगोफोर स' बाय बाय लाभ इउ अल बाय